मेजेम जाथारदों बे लानथाथानो वारा जाथ'बाय गस्ला मोनसेबा दाय जागोन आसलफोर हाबायाव ओंखामबो जानो मोनजाबोनाय माबा जाखो होद फाग्ला बामलुखौनो गोसो हाथारदों जानो हायाखै आङो जासाबबायला गोसाबाबो माथो खालामनो जाबाय दे उदै गरम गरम मोनगासिनो दं हाब सोरबा मानसि गोलैबायलै आया थलाय बैथिंलां बाननानै बै साइडआव नोंसोर मानो बिदि जामा नोंसोर मानो जौ लोंनानै गारि सालायो रांखौ आं लोंदों आंनि फैसाजों नोंसिनि मा थांदों बिदि नङालै फंबाय बे निउसफोराव नुदोंनाखै नोंसोर जौ लोंनानै गारि सालायनो मोनला होननायखौ आरो हेलमेटबो हमबावाखैसो मानसिया चल कुत्ताफोर रावबो सिनायाखै आंनि बेकग्राउन्डआव सोर दं नोंसोरखौ दानो थुख्रा खालामजोबनो हायो आं हाब जोंखौसो उल्था बुंलायबावबाय बियो र' बाहाय जों नोंखौ बुजायदोंसोलै बाहाय Yes. Oi, bhai. Kamu bosan deh, Syah. Ayo, yes. Kata. Ayo. Bosan deh. Kesilang, bisaku. Ayo, bosan deh. Ayo. बस नै सिंगामसोलै बस नों जाफेराखै नामा नों बस ओमफ्राय जानाय मा नोंलाय आंखौलाय बस सारबावो मानो बिदि जाखो नोङो बस'न्दै गैलालै बस गैला मा गैला बेलाय मा जादों गैलालै बस जोंखौ गारनानै थांबाय बहाय गारनानै थांखो नोंसोरखौ मागोनासो थिनहरखादों आङो सान हाबनायनि सिगां गोख्रै नागिरनानै लाबो नङालै बस नङा माखासे सिनामोनै दुथांफ्रा बस उन्दैखौ बुथारनानै गालांबायलै बस मा ओइ गारिया लाखि Yeah. Please tell me that I can't, that I won't, that I fail, that I'll never make it out, yeah. Please tell me all the bad, never good, fill my head full of every single doubt. मानसिया थैबायबाथ' गैला जों फुराबो जेलनि दालि गेसाव जाहैखानांसिगोन गैलालै बेखौ गियो नामा आं दंना नोंसोरथ' बेनि बेकग्राउन्डखौ मिथियाखैना मिथिया बियो बड'लेण्डनि
बिनि दन फिथिखौ सासेल' नायल'गाल' फंबायमोन सोर दन फिथिगौ खोनासं बिनि फिथिगौ बायदि रागा बिनि बोलो बिनि गें आरो ओरैबायदि दुथां बेनि नायगिरि जानांगौ माबायदि फिथिगौलै बिबा लानजाय गोनां ना लानजाय गैयि बोराय खायदा बाहायनानै दोरोदनांसिगोन आंखौ थैबाय होननानै खिथाहरदो नोंसोर डेड बडिसखौ गाबोन वाट्सएपजों हरसां थैबाय आंहा मा खालामबावलै आयौ आथिं आखाइ मावजोब्बाय मोदोमबो साख्रुबबाय नै दाख्लै भेक्सिन लानाया दिनैसो सिखांबायदांलै ओइ जालालै आं न'आव थांसै दे आइया फाग्लाफोर दोरोदलांजोब्बाय आंहाबो दोरोदनांसिगोनलै दा फिथिगौमा आंखौ लोगो मोनफैबा उनजों सलाय सिगांजों सलाय सफैगोन खारनांसिगोनलै बस ओइ बस बस नों बारा टेनसन दालासै बहाय खारखोमानांगौ जाया मानो 24 घन्टानि गेजेराव जों नोंनि आथिङाव गथायफैगोन नोंगौ बस ओइ सेंग्राफोर थौजोब भेक्सिन थुजाना लोमजादों ने बोरै फैनो हागोन जाथारलायबाय बेना थांखांनाय बाथ्राफोरखौ रायखांबाय थायो हनै सासेया फैबाय नै नोंहा थैनाया बोरै फैफिनखो थैनो दाबोनो हिनजावखौनो मोनाखै आरो थैनो दाया नोंनि नङाब्लाबो जाय नोजोराव गोलैबाय बेनो दायनिगिरि नै सेंग्राफोर मानसिफ्रा ओंखारदों बा घन्टानि उनाव निजेम जाथारदों बियो लानथाथानो वारा बसना फन हर मानसिफोरखौ मोनबाय होननानै खिथाहर बस फन फैदोंनो हेल' बस मानसिफोरखौथ' मोनबोबायमोन दा मा खालामनो बस मा मोनबोबाय र' जेबो दा खालामथ' खानानै दोन बिसोरखौ गाबोन फुंसिमनि गेजेराव आङो सहैगासिनो दङ बिसोरखौ जम राजानि आखायाव आंसो दैथायहरगोन अके बस नोंसोर डिउटि होथ' बसआ फैगासिनो मानसिफोरखौ जेबो दा खालामथ' होनदों दामाव माल गोदान सफैदों आं बेखौ नायना फैनि आखाइ मानसिफ्रा बसआबो बादा सोलायबाय दारमासो एसेबाबो होथारगोनलां माखौ नारबाय थाखो मोसौफोर मानसिया गोलैलांबा बोखांफैलांबा आइदै लासै मोसौफोर आइदै मानै बोथोर गोनसैलाय नोंसोरबो है सालाफोरखौ जाथारबायलै साला
जाथ'बाय बसा मोनसेबा दाय जागोन बुहुमा दुलुर सरि बिनि खर' मोननाया एसे दाब्ले माने जों थानाय बुहुमाव बेसेबांनाखि सुबुं माहारि दं गासैबो सिदा जाजोबा सोरबाबा एसे खेंस्लाबो थायो थिग बेबायदिनो खावब्ला सिबला मेब्लामोनाबो मोजां साननानै खैफोदनिफ्राय बासायनो नागिरनायाव गावसोरनो खैफोदाव गोग्लैनांबाय गासिबो जोब्बायथ' लुपाबा बोरमाया जेबो रोङा सोलासुरा नों मोसौफोरखौ थुखै बोरो मानसिफ्रालाय मा सिरि जाजोबखो एबो गैया उबो गैया मानसिफ्रा बोरो होनदों गैलालै बस मानसिफ्राबो खारबायसो गयरि नों थासिन्दों माने बिदि जानो मोनखो मानसिफ्रा मारै खारजोबखो बस निमाहा होदो गोदामाव माल गोदान सफैनायखौ चेक खालामहैनायावनो बेफोरबायदि जाबाय
साला सैमा नोंसिनि बेबायदि खोथाखौ खोनासंफैयाखै आङो साला बुरबक बेनो नोंनि जोबथा चान्स क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि जेरावखि मोना नागिरनानै लाबो